दा जोंहा मोनसे कुइसन पेपार दं क्लास 7 बेखौ सापागुरि हाई स्कुलनि फोरोंगिरि मानगोना पुलिंदु बिथां सार दङ बिथांखौ गांसे आर'नाइ मानखौ खावलायबाय। लोब्बा लाखिनानै सुंद' समनि गेजेरावनो आङो मानगोना भुबनेश्वर गयारि लेङाइ आफादगिरि सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफाद मानगोना सारखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। बिबानगिरि आरो दिनैनि बे रोंगौथि आन्जादाव दिनैनि बे बिलाइखौ बेखेवनो आलासि महरै बाहागो लाफैनाय आफादनि बाथौ नेहाथारि नार्जारि सार आरो बाहागो लादों कमारडेसा डिग्री फरायसालिनि फोरोंगिरि प्रफेसर आरो बे बेखेवनायाव बाहागो लादों जोंजों सापागुरि हाई स्कुलनि फोरोंगिरि पुलिंदु बर' आरो दिनैनि बे रोंगौथि आन्जादाव बाहागो लानाय फरायसाफोरनो गिबियावनो आङो फुंबिलिनि मोजां हामलायनाय बावहरबाय जाहाथे बयबो बे आनजादखौ मोजाङै मोजां लिरनो हायो। थारै गुबुन गुबुन बिजोंनि जाफोर फरायसा बिथांमोना बिदि रोंगौथि आन्जादनि आनजादखौ सिगांनिफ्रायनो लिरबाय थानो मोनदोंमोन नाथाय जोंनि बर' फरायसाफोरा बे आनजादफोरखौ लिरनो मोनाखैमोन। दायो फरायसा आफादनि नाजानायाव बे आनजादखौ जोंनि बर' फरायसाफोराबो लिरनो मोननाय जाबाय। थारै जोङो बे रोंगौथि आन्जादाव गावबा गावनि फरा बिजाबजों सोमोन्दो गोनां आयदाफोरखौ फरायसाफोरा बेसेबां रोंनो हादों आरो जोंनि बुहुमाव आथिखालाव बा जोंनि हादोराव जोंनि रायजोआव दाबावैसो मा मा जाथायफोरा मुंख'जाथाव जाथायफोरा सोलिगासिनो दङ बेफोरनि सोमोन्दै बे सोंथि बिलाइयाव थागोन। थारै गथ'फोरा बुहुमनि सोमोन्दै हादोरनि सोमोन्दै रायजोनि सोमोन्दै मा मा मिथिनो मोनो रादाब बिलाइफोरनि गेजेरजों बा बायदिसिना खौरां बिजाबफोरनि गेजेरजों बोरैहाय फरायसाफोरा मिथिनो बेसेबां हादों बेखौ नायनो थाखायनो बिसोरनि जा रोंसारथाय फरा बिजाबनि आरो बायदिसिना रोंसारनायखौ नायनो थाखायनो दिनै बे रोंगौथि आनजादखौ लानाय जादों। थारै दिनै बे आनजादाव बाहागो लानाय गासै फरायसाफोरा गावसोरनि फरा बिजाबनि जा रोंसारथाय आरो बुहुमाव हादोराव रायजोआव सोलिबाय थानाय बायदिसिना सोंथिफोरनि फिननायखौ थारै रोखायै होनो हागोन बेखौ आं मिजिंथिनानै दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारि सुंद' बिबुंथिखौ आं गिबियाव दा बेवहाय आङो आर'नाइ एसे सप्तासे जाबाय अब्लाबो